लोगोफोर दिनैहाय गोबावनि उनावहाय ब्लग लाबोदों आरोना बेनो जाहैबाय दिनै बहुत खामानि दङ जोंहा बेखायनो माने फार्स्टनिफ्रायनो स्टार्ट खालामसै दायो बिबारखौ गायना लाग्रोनि दाखाल लाबोदोंमोन नै जा मोजां हा दंबावोसो नै बेखौहाय गायखांनानै जोङो बङाइगाव थांगोन आरोना लोगोफोर दायो बिबारखौ गायना लागोन नै जा मोजां नामा सोर मा मिथियो खोन्थाहरद' नामफोरखौनो मिथिया आं बेयाव गायनोसै बिबारा 6टा नालाय पटखौ 6टा रेडि खालामबाय आरोना ओमफ्राय दायो गायलांबाय थानोसै नोंथांमोन नायलांबाय था मोजां ना माथो फांसेल' नङा माथो ने ओंखायनोसो फांसे बेलेग कालार नैलाय ए मोनसेयाव गायनांसै नै रायजोफोर मोनसे रेडि जाबाय आरो मोनसे गायबावनोसै मोनसे बिदिनो पार्पल कालारनि आय' फांनै रेडि ओमफ्राय नैबेखौ आङो बेखौ गायनो ना बेखौ गायनो जाबाय आङो बेखौनो साइज दं बायदि मोनबाय आं गुफुरावहाय नैबे दामिसिन लायथि आरोखि ओमफ्राय बे गुफुरावहाय नैबे गुफुरखौ गायनो गोसोमोन आङो बे गुफुरजों समायनाय नङा बेखौनो गायदो बेखौनो गायनोसै बे गुवार जायो नालाय बेनो समायगोन समायबाय बिबारा बारो गेवलां गेवथां होननाय जाबाय दायो बिबारा बेखौ बेयाव गायनो हागोन कालाराना इकि जादों माथो नङाबा समायबायलै बरियानो वाव एबार साफा नुसै ने so cute oh my god बेखौ बेयाव गायगोन नै हा नांबावगौमोन बेयावहाय हा होबावनांगौ बेयावहाय हा दंखायो दा होबावनोसै रा ने गायखांनानै वाइट कालारनि नायनो नै वाव बारदो मोजां बारदो दे मासि मोजां दायो जोङो थांगोन बङाइगाव लोगोफोर बङाइगाव थांगोन आरोना दा खोन्थागोन दे नोंथांमोना नायलांबाय भिडिअखौ दायो जोङो नै न'निफ्राय ओंखारबोबाय बेंटल मोनफैबाय दायो जोङो बङाइगाव मोनब्लासो नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन दे लोगोफोर मानि थाखाय थांगोन थांदों बङाइगाव बेखौहाय खामानिफोरा गिदिर आरोना जोंनि थाखाय बिराद गिदिर दा नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय था वाव बिबारा नै वाव अयथासार मोजां मोनो आं बिबारफोरखौ 42,920 एफा दाम बिदिखौ नायनो फैदों आरोना दिनैहाय मानो होनबा आंना केकआ ओरैबायदि मालाबा समावहाय जेबो जाफैयो मालाबा समाव गैया बिदि जायो आरोना मालाबा समाव फ्रिजआ दिगदार जाथारो ओरै थांला ओरै फैलायजोंनो दिगदार जायो आरो ओंखायनो बेखौनो लानानै फैबाय उनावबो खामानि होगोन दखान लुबा माबा बेखायनो बिदिखौनो नायनो फैबायना लोगोफोरनो दा नायनोसै माखौ मोनसेखौ लानाय जायो बे वेस्टार्ननि नै 42,900 माखौ लायनाय जायो नायनोसै लोगोफोर बेबो डाबल दर आं मोजाङै दंफांसो नामालाय अद्रेस आं एखे बियो जोंनाव ने बेलाय नै 36मोन बारा थांदों EMI आव जोंनि EMI लाया दा केसो लायो EMI जोबाखै आंना स्कुटिया बोसोरथाम फ्रेश एन्ड फ्रि नै बाहेरायाव माबा खालामग्रा एडजास्ट खालामग्राया नै बेसेबां टेम्पारेचार नांगौ दाम गोसा बियो रायज्लायनोसै दाना ब्लड लांफैनांगौ बेफोरखौ जोंहा सुग्राया नुहुरलायनायनि ने नामा फैलाय जेनेबा 46 आयौ 46 का आइसबो बेना लिरनाय गैया माथो फिसिनो लायदों माथो बेना बेना बेसेबां नायग्रा दे गाम गैया नांगौ बिनि बेसेनखौ होनाय जायाखै रायजोफोर नायो दं नैलाय बेसेना बेसे मोनलाय 25,000 बेलाय 31 बै खोलाखौहाय खामायनानै जमाय थुनानै बैखौनो
जिबनाव खेबसेल' बायनायखौलाय ने मोजांखौ बायनांगौ फाइनालि लोगोफोर लाबोबाय नै न'आवहाय निउ फेमिलि मेम्बार होननांसिगोन आरोना लाबोबाय आरोना दिनैसो गोसोआ सान्थि मोनबाय नै जखा blue starनि vesicular बोरै सोगोनथाय नै न'आबो फिसाथार माबायदि मावखायो गाइदाबो लासै रेजिंसो ए दे आनबक्सिं रायजोमोन खस्थ'नि फिथाइ हास'खानायसो ओइ कय हाजारनि इयो नै दा एसे डिसकाउन्टआव मोनबाय आयौ 50 एमआरपिआ दाम हर सान उन्दुलासे खस्थ' खालामनायनि फिथाइ हारसिं हायो दा थिखोनो नों सोंमोन नामा सिनिफ्राय जौसि माथो आयौ फाला गैया फाला गैयिसो 1 2 3 वाव 네 마미 네 마미 아이고 독한 레시네 보래 हाब उन्दुनो लांदोंलै सिनलि उन्दुनो लांदोंलै खेवग्रायालाय खेवग्राखौ नै मा खुलिथ'आ खेवग्राखौ खुलिथ'आ दा लांनांगौ ना आंहाबो खेवलाबायगोन दरा आयै सना लोखि गोबावनिफ्राय सानै बायनानै फैसा जमाय दासो जमा जानानै दासो बायनो हादों नै लोगोफोर नायदो नै सिगांहाय दोननाय फ्रिजआ नैबेयावमोन ओमफ्राय दा बेनिफ्राय डाइरेक्ट सोग्राया मोनसेल'खाय नै बिथिंहाय दोनख्लायनाय जाबाय आरो बेखौ अटिजि सोग्रा बे माबायावनो सालायनोसै ओमफ्राय बेयाव नै अटिजि दंखायो नालाय ओमफ्राय बिथिंहाय बेखौहाय गोजौखाय दोननाय जाबाय आरोना नै लोगोफोर गोबाव समनिफ्रायनो लानो होनबाय थानानै एबारसो लानो हाबाय लोगोफोर नै आयै बेसे अन्थाव बाथाव बेनोसै लोगोफोर